मालायफोरा दा उन्दुनानै मुगासो मोनलाय लांबाय खोमा खैथा जाखो हो 8था जाबायब्रा दायो 8था जाबाय जोङो डाइरेक्ट खामानियाव बिजि हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय फिन बरायनाय बावहरबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं बाट एसे बिजियाव दं आरोना फुजानि नामाव फ्रक सिलायनि नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थाबाय थादो ओमफ्राय माबायदि जायो लुक्सआ नोंथांमोनाबो नेबाय थादो आरो आंबो सिलायलांबाय थानोसै दायो खामानि मावदोंबाबो सान नङा आरोना हरावसो मावगासिनो माने सानाव क्लास थायोथ' बेखायनो सिलायनो हाया स' सानाव क्लास खालामबाय ओमफ्रायहाय हराव सिलायनो गोनां अर्डार फैनायफोरखौ आङो हरावहाय सिलायो आरो स' नोंथांमोना नायबाय थादो आरो आंजों लोगोसे आरो सानै लोगो दंबावो इखिजा इसोरबो माने बिजि आरोना बिसोरखौ पुरा खामानियाव नांहोदो आरोना एसे खैथा जायो मिथिया स' सिलायलांबाय थानोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थाफाबाय थादो बिसोर माने नै दख'नानि रोबै खाबाय दङ आरोना ओमफ्राय सासेया टेन्टावहोलां खाहोलां सासे पुरा गोसो होदों मावनायाव फुजानि नामाव बेलेगफोरा बिराद हिट गानसिगोन ओमफ्राय जोंहा मेगन मोदै खालामनानै बुलाव बुथाव जाबाय थानोसै आरोना ओमफ्राय फुजानि दिनावसो रेस्ट लानोसै जोङो दा फुजानि सिगां एसे मावखानानै लानोसै आंबो स्टार्ट खालामनोसै नै बेखौहाय बिनानाव सासेया अर्डार खालामदोंमोन सिमलानिफ्राय स' आं बेखौ माने सिलाय बानायनोसै आरोना फुजायाबोथ' गोबाव गैला स' नायलांबाय थादो होमबा जोंना दा संनायनि गोनांथि गैलाना ओंखाम आथा संबानो जानोसै दे ओमफ्राय दायो टेन्टाव होनाय टाइमाव जानाबानो जासिगोन संनायखौनो ओंखामबो संनांगोनथ' ओंखामा बागारलायदों दायो केसे होबानो जाबाय जानायनि माने लाइट्सनि एसे प्रब्लेम आरो बारा नुनो नागिरा मबाइल गंसेथ' टर्च सोना लाबाय नै ओरैबायदि खस्थ'यै सिलायनोसै आरोना आखाइ आरोना इमान खस्थ' खालामनानै सिलायनो गोनां जादों नै नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामलांबाय था नोंथांमोननि सापर्टआव जाहाथे आं आरो गोदान गोदान डिजाइन सिलायनो हायो नोंथांमोननि गोहो मोननानै खस्थ'ब्लाबो सिलायनोसै आरो दा हराव सिलायनोसै आं नै नायलांबाय थादो आरो बेखिनियावनो आङो फंसे खोथा बुंनो सानो दे सोरबाफोर माने आङो बुंबाय थादों जे क्लास दङ होननानै स' बेवहाय ट्रेनिं होनाय जायो आरो काटिं ट्रेनिं ड्रेस डिजाइन बानायनायनि सोरबाफोर लानो गोसोब्ला लानो हागोन आवगायनि भिडिअफोरावबो आङो खोन्थाखांबायमोन माबायदि क्लास दायो आंजों लोगोसे थाफाबाय था बेनि लुक्सखौ नुनो मोनगोन माबायदि जायो मायाव गुसिनो थाखोनै दस्रा ओमफ्राय नै बिथांमोना खामानि थिननाया सासे मबाइल सुगासिनो सासे रायलायगासिनो ओरैबायदि फाल्तु मेन गोजा इसोरो नाय खामानिया एसे बावगायाखै आद्रा जाजोब्बाय नै ओंखाम होनाय नङा आं इसोरनो दाहाय दे माबार माव
ओरैनो थाइसे आंदो हादो लाइन गैया हा हादो ओरैनो बारा गोसा नङा ओरैनो थाइफ्रिदो बावगारदो गोसा दं जों न'आव बारा गोसा नङा इयाव ओरैनो दानखाबाय बे हनासैनिफ्राय हो उन्दुनो मेगना फिसा फिसा जाजोब्बाय So finally आंनि ड्रेस सिलायनाया जोब्बाय कमप्लिट जाबाय आरोना नै मोजाङै देखायनोसै आं ल'सखौ हरबो थौबाय बेसेबा हर जाखाबाय मावगासिनो स' लुक्सखौ आं मोजाङै देखायनोसै आरोना माबायदि नुदों स' फाइनेल लुक्सआ बेनो आरो ओमफ्राय साइड साइड पकेट होबाय एसे सिम्पोल फ्रक आरो जाबायदि अर्डार होदोंमोन बेबायदिनो खालामबाय एसे गिदिंना होबाय आखाइखौ सुना लाबाय नामा उनखि जानि डिजाइनखौ एसे गिदिंनानै उनखि माने जेबो डिजाइन गैया सिम्पोल आरो गिदिंदो सिगांखि स' माबायदि नुदों कमेन्ट खालामबानो जाबाय मोजां नुदोंना नुवा डिजाइनखौ Sadar bana. Kamera नुजानो गिनाय इदि जायो सोरबा I am the one the way you turn So finally die माथा गोदोदोलै हरजानायखाय So finally दायो जोङो खामानि जोबखांनानै आरामसे खाना जानोसै आरोना जानाय दाउ बेदर ओमफ्राय ना ओमफ्राय मायो थास' बिबार ओमफ्राय सातनि दं आरो बुट लुगैना दे लोगोफोर जानोसै आरोना ओरैबायदि फुस्ता जानानै बेलदां बुलदां दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर पुरा जानोसै आरोना जाबाय थानो भिडिअ खालामबाथ' माने भिडिअआबो गोलाव जायो इदि होबाय थाबोला जानाय लोंनाय स' जाबाय थानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आसा खालामो नोंथांमोना बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन स' बाय बाय गुड नाइट दायोथ' टाइमा 11:30 जाबायानो जों जानोसै 12ता जानोसै आरोना